फाउन्डार मानगोनां रंजन दैमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जोङो बिथांमोनखौ जुदि लाबोनांगौ जायोबा जों बयबो एक्स एनडिबिफ्रा जों खौसे जानांगोन। सेन्ट्रेल जेलाव जोंहा दिनै 54 लिडार आरो केडार्सफ्रा दिनै आरो दंबावो। आखाइ हाथे लानानै नांलांनाय दिनै मा होनो बिर जोहोलाव बिथांमोननोबो जोङो दिनै एक्ससिजिआ हिसाबै 5 लाख थाखाखौ जों मोनफुंजोबनो हायाखै। थांनानै थानाय माखासे रिहेबिलिटेसननि बाथ्रा दिनै बेफोरखौबो जों मोनफुंजोबनो हायाखै। आसा दङ जों खौसे जाथारनांगोन। बे 2025 नि गेजेराव जुदि जोंनि एनडिबिनि माखासे क्लजफ्राव जुदि मावफुंजायाब्ला जुदि मोगथां महराव जुदि मोनाबा फाउन्डार मानगोनां रंजन दैमारिमोना जुदि गवाब्ला हयथ' इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय बे बुस्थुखौ जोङो साननोबो बायध'था जागोन। गिबि गिबियावनो आङो इउनिटि फराम एक्स एनडिबिनि सासे लोगो आफादगिरि हिसाबै गिबियाव खौरां लागिरि नोंथांमोननिसिम अननाय सिनाय जासिबाय आरो लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजा खौरां लागिरि नोंथांमोननिसिमबो इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय गिबियाव खुलुमनायखौ जासिनाय थाबाय। सिबिजाथाव जोंनि बारग' एनडिबिफोरनि सायाव आङो गुरैयै आपिल खालामनो नागिरदों। मानगोनां जोंनि बारग' एक्स एनडिबि नोंथांमोनखौहाय अराय समनि थाखाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। थांनाय 2020 27 जानुवारियाव जिहेतु 2020आव 27 जानुवारियाव जिहेतु बिटा रेकर्ड जालांनाय बे बिटा रेकर्ड जालांनायनि माखासे एमअसफोरनि माखासे क्लजफोरखौ मावफुंनांगौ जायोब्ला जों माखासे इउनिटि फराम एक्स एनडिबि हिसाबै बा बारग' एक्स एनडिबि हिसाबै जोङो मोनसे सरकारनि सायावहाय जोङो एसे एनैबाबो बुंलांबायनो थाखाय एसे प्रेसार होलांनांगौनि थाखाय बे क्लजआव लिरनाय खामानिखौ मोजां मोनफुंजोबनांगौनि थाखाय जों एक्स एनडिबिफ्रा जों खौसे जायोब्ला इयुनावहाय जोङो साक्सेस जागोन जों बेखौ मिजिंथिदों। खिन्थु बारग' एक्स एनडिबि हिसाबै जुदि जों बिदि लेथेर फेथेर थाबाय थायोब्ला जों जोंनि खामानिखौ दिनैहाय जों मालाबाबो साक्सेस जागोन जों बेखौ नुहुराखै। मानो होनोबा दिनै जोंहा गां बिराद गिदिर समस्या बे समस्यानो जाहैबाय जोंनि मानगोनां फाउन्डार रंजन दैमारि सारा दिनैसिमबो सेन्ट्रेल जेलावहाय दिनै भुगिनांदों दुखु खस्थ' लानांबाय थादों। बियो लासिं सिं बाथ्राया जोंनिल' नङा बियो सारा बुहुमाव सारा जाथियानो दिनैहाय सिगनेटरि हिसाबै बे मानो गवाखै बे कुइसना दिनै मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीनि इन्टेलेक्सुयेलफोरनि रावाव दिनै ओंखारदों। आरो बेजों लोगोसे सेन्ट्रेल जेलाव जोंहा दिनै 54 लिडार आरो केडार्सफ्रा दिनै आरो दंबावो। आरो बेजों लोगोसे जोंहा हारिनि थाखाय गोबाव आखाइ हाथे लानानै नांलांनाय दिनै मा होनो बिर जोहोलाव बिथांमोननोबो जोङो दिनै एक्ससिजिआ हिसाबै 5 लाख थाखाखौ जों मोनफुंजोबनो हायाखै। आरो बेजों लोगोसे जोंहा थांनानै थानाय माखासे रिहेबिलिटेसननि बाथ्रा दिनै बेफोरखौबो जों मोनफुंजोबनो हायाखै। साख्रि बाख्रिनि खोथा जों बेखौ दिनै मावफुंना लानो हायाखै। केस टेसफ्राबो दिनै उदां जानो हायाखै। आउट अफ स्टेट दिनै नेपाल आरो भुटान आरो गुबुन गुबुन स्टेटफ्राव दिनै आरोबाव दिनै एक्स एनडिबिफ्रा दिनै जेलाव दङ। दा बैसोरबायदि मानसिखौ जुदि जोङो गासैबो उदां अख्रां लाबोनांगौ जायोब्ला फाउन्डार मानगोनां रंजन दैमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जोङो बिथांमोनखौ जुदि लाबोनांगौ जायोबा जों बयबो एक्स एनडिबिफ्रा जों खौसे जानांगोन। दा जों खौसे आरो इउनिटि थायोब्लासो जों गासैबो खामानिखौ जों मावनो हागोन। आरो जों आसा दङ जों खौसे जाथारनांगोन आरो खौसे जायोब्ला जों इयुनाव जों मा मावनो लादों हयथ' बे खामानियाबो जाफुंगोन। जोंनि गासैबो आद्रा खामानि बेफोरखौबो जोङो फुलफिल खालामना होनो हागोन बेखिनिखौ मिजिंथिदों। बेनिखायनो जोंनि दानि मा होनो सरकाराव थानाय इएमनिफ्राय लानानै एमएलए निफ्राय लानानै आरो एमसिएलनिफ्राय लानानै आरो जेसेबां सिनियर बारग' दैदेनगिरिफोर दोङो बारग' कंग्रेसफोर दोङो दिनै बिथांमोनखौ आं दिनै नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायदों अननानै बयबो गावनि लोगो कंग्रेसफोरखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय आरो सेन्ट्रेल जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय जेलफोरनिफ्राय बारग'नांगौनि थाखाय जों खौसे जानांगोन। जों खौसे जायाब्ला जों आरो इयुनाव खस्थ' जालांबाय थागोन। बेखौ जों नोजोर बोनानै इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय जों दिनै बार बार जोङो माथो होबाय थादों।
दिनै जों खोथा बुंबाय थादों जोंनि सार्थ'आ दिनै एक्स एनडिबि हिसाबै बा इउनाइटेड फराम हिसाबै गावखौ फोथांनायनि थाखाय जों दिनै इउनाइटेड फरामखौ जों दायाखै इउनाइटेड फराम हिसाबै जों बेखौनो दादों जों नोजोर बोदों जे इयुनाव जोंनि बिटिआर एकर्डनि एमअएसफोरखौ मावफुंनो थाखाय मोनफुंनो थाखाय जों मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबैसो जों दिनै बेखौ दाना लादों प्रेसार ग्रुप हिसाबैबो जों सोरबा सरकारनि एगेन्स्टआव थांनानै बाथ्राखौ जों बुंनो नागिराखै जिखुनु समाव सुबिदा उसुबिदा मोनसे टिमखौ लानानै जों हाबनानै शेयार खालामनो थाखायसो जों बेखौ दादों बेवहाय सोरबा सरकारफ्राबो जोंखौ उल्था जाहाथे नेगेटिभ साननानै जोंखौ भुल लाया बेखिनिखौ दिनै जोङो बे ससियेल मिडियाजों खावलायबाय बेनिखायनो आं दिनै जोबथारनायाव खावलायनो सानदों बे 2025 नि गेजेराव बारग' एक्स एनडिबिफ्रा जुदि ज' जानो हायाब्ला बे सना जुदि बारलाङोब्ला आरो जों एक्स एनडिबि हिसाबै बे जायगायाव जों माबोरै थांना थागोन आरो जोंनि इउनिटिया बे समाव जों मोनगोन ना मोना जों बेखौ मालाबाबो हास्थायनाय नङा बेनिखायनो नैबे 2025 नि गेजेरावनो जुदि जों इउनिटि जानानै जोंनि थांखिफोरखौ जोङो मोगथां महर मोनहोनो थाखाय जों खौसे खेबसेनि थाखाय जों लिडार केडार गासिबो ज' सावरायनांगौथि दं होननानै आं दिनै खावलायबाय प्लिज अन्नानै इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनिफ्राय आं सासे लोगो आफादगिरि हिसाबै जोंनि गासैबो बारग' एक्स एनडिबिखौ खेबसेनि थाखाय जोङो ज' जिरायनानै जोङो मोजां गाज्रि सावरायनो हागोन नामा बेखौ आं दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरनाय थाबाय बिटिआर गोरोबनायनि उनावहाय बिसायख'थि जाखांनायनि उनावहाय बारग' एनडिबिनि दैदेनगिरिफोराबो दिनै बिटिसि खुंथायाव थानायावहाय 4 एमसिएलएफोर दङ दा बिथांमोना सरकारजों थाजासेयावबो बिटिआर गोरोबनायनि एमओएसफोरा दिनैसिम मावफुंजायाखै दा बियो बिटिसि सरकारा बायनो थाखाय बोसोरसेल' दंसै गेजेराव दा बिनि गेजेराव जुदि बेफोर मावफुंजायाब्ला एक्स एनडिबि इउनाइटेड फराम हिसाबै फैगौ 2024 माने बिटिसि इलेक्सनाव बाहागो लागोन नामा? नोंनि सोंनायनि कुइसना जोबोद इन्टारेस्टिं आरो बेखौ होनो गोनां दङ मेसेजखौ जे दानि माखासे नैबे पावाराव थानाय बा सरकाराव थानाय जोंनि माखासे इएमनिफ्राय लानानै एमएनिफ्राय लानानै डेपुटेसननिफ्राय लानानै आरो माखासे एमसिएलएफोर दङ जे बिथांमोना दिनै पावाराव थानानैबो माखासे खामानिखौ किसु बुस्थुखौ एलायन्सआव थानाय हिसाबै सिंगेल हिसाबै बारग' एनडिबिनि थाखाय बिथांमोना खोथा बाथ्राखौ बुङा नङा बुंदोंबो खोमा किन्तु किसु बुस्थुखौ सिंगेल हिसाबै बिथांमोना मावहोनो हायाखै बे बुस्थुखौ आं दिनै नोजोर बोदों बेनिखायनो दिनैहाय बिथांमोना दिनै सिन्था खालामनाया मोजां बे 2025 नि गेजेराव जोंनि माखासे क्लजफोरनि खामानिखौ मावनो गोनां जायोब्ला जोङो जेरैखिजाया ज' जानांगोन आरो जोंनि एमओएसफोरनि खामानिखौ मावनो थाखाय बिथांमोनाबो ज'यैनो जोंजों सावरायनांगोन अब्लासो बिखेमनो साक्सेस जागोन आरो 2025 आवहाय इलेक्शननि बाथ्रा दिनै एसे एनै ससियेल मिडियायाव ओंखारबाय थादों बे सम आरो थासारिया जुदि थोनोब्ला बे 2025 नि गेजेराव जुदि जोंनि एनडिबिनि माखासे क्लजफोर जुदि मावफुंजायाब्ला जुदि मोगथां महराव जुदि मोनाबा फाउन्डार मानगोनां रबिन दैमारिमोनहा जुदि गवाब्ला हयथ' इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनिफ्राय बे बुस्थुखौ जोङो साननोबो बाध्यता जागोन बेखिनियानो थेंक इउ